बाजैखौ दिनैसो लोगो मोनदों गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै जोबोर गोबावनि उनाव आंनि इउटुबावबो बिहामजो नावसो दंना दा बिहामजोआव दंना बाजैमोननि भिडिअखौ नुगासिनो आरो बिराद मोजां मोजां भिडिअ लाबोगासिनो शर्ट मुभि आरो कमेडि लाबोगासिनो आदा प्रेक्टिकेलमोनजोंहाय बिराद मोजां मोजां कमेडि बयबो नायबाय था आरोना सापर्ट खालाम रसमा ब्लगमोन नामा रसमा ब्रह्म ब्लग नायनानै होबानो जाबाय